हाथी मारानि थैला माहाजोननाव नों जेब्ला रुवाथि थायोबोला मा बुङा सना मा बुङा हाथि मारानि थैला माहाजोननाव नों जेब्ला रुवाथि थायोबोला मा बुङा सना मा बुङा आंलाय बुंदोंमोन खारसनहैनो बेथन लाखानाय दं बोरै हानो दानो खारसनहैगोन बायनांगोन आइ आफानि सनमान थांगोन सुनि मा सुनि जाखो आंनि बे खाफालालाय सुनि मा सुनि जाखो आंनि बे खाफालालाय बेखौ नुदो हाथिमारानि हाथि मोजां खन दे हाथि मारानि मबाइलखौ दांनो हाथि मारानो दायो जाहा मुथुजों आंजों मेथाइ खननो नागिरदों फैगोन बैसागोआवहाय खननो थाखाय एसे रिहार्सेल खालामदों दे मुथु बार जाथुथुनो हाथि मारानि थैला माहाजोननाव नों जेब्ला रुवाथि थायोबोला मा बुङा सना मा बुङा आंलाय बुंदोंमोन खारसनहैनो बेथन लाखानाय दं बोरै हानो दानो खारसनहैगोन बायनांगोन आइ आफानि सनमान थांगोन सुनि मा सुनि जाखो आंनि बे खाफालालाय सुनि मा सुनि जाखो आंनि बे खाफालालाय दे ओमफ्राय आरो दाथ' दैज्लां बोथोर मोनबाय सिगलाय दैज्लांनि मेथाइ खननि दे नोहम नांगोल जांख्रानि मेथाइ खननो दे आं नांगोल जांख्रा एलबाम नांगोल जांख्रा फिल्मनिया माबायदि नांगोल जांख्राया आथिं सेवहाब आखाइ सेवहाब माइ गायनायनि समालाय सफैलायबाय हाय आयो रेवमारिनि रामोनदा दाहोना गाहाय हाय आदा रेवमारिनि रामोनदा दाहोना गाहाय आरोबाव बे मुथुआ जेनेबा दाहोना आरो ओमफ्राय आङो रुवाथि आरो ओमफ्राय जोङो सासे मालिकनियावनो थायो आरो ओमफ्राय जों सानैजों मोजां मोनलायलायो आरो जेनेबा बेबायदि आरोना न' ओमफ्राय जेनेबा जों सानैजों दुब्लियाव थांबाय आरो ओमफ्राय दुब्लियाव थांनायाव मालिकआ गैया आरो ओमफ्राय जों सानैजों दुब्लियावहाय लाइन मारिदों आरो मेथाइआ दे नों हमना होदो नोङो आं खनसे नोंबो थाब्रा मोखांखौ बिदिबा जायाना आंलाय रुवाथिया दा नोंलाय दाहोना खाम दामना हो नों आंलाय रुवाथिया दा नोंलाय दाहोना बेसे मोजां समायदों हाया दा दुब्लि बारियाव माहाजोन गैयै समाव बेसे मोजां समायदों हाया दा दुब्लि बारियाव माहाजोन गैयै समाव आंलाय रुवाथिया दा नोंलाय दाहोना आंलाय रुवाथिया दा नोंलाय दाहोना जोंना फैगोन बोसोराव बेखौनो मोसागोन आरोना मुथुजों आंजों ओमफ्राय ओरैनो एसे रिहार्सेल खालामलाबायदों हाराजिन्सनि ओमफ्रायो आंलाय दाहोना रुवाथि ओमफ्राय आरो हाथिमारानि थयला माहाजोनाव दाहोना थानाय रुवाथि थानाय बेफोरखौनो जोङो मोसालाबायगोन आरोना लगाय गथाय रिमेक्स खालामनानै ओमफ्रायो ओरैनो खनलाबायदों दिनै बार जाथुथ'नो जेबो ब्लग नङा लोगोफोर ओरैनो बे बार जाथुथ' एसे रंजानायसो खुगाफोरखौ ओरैनो इदि अरथेबनानै लाबाय थाबा बोरैबा जायो नालाय गेस जायो बिनिखायनो एसे बार जाथुथ'नो मेथाइफोरबो खनलाबायलांदों आरोना मोनाबायबो जों दायो न'हाय थांसै बाय बाय